बावहरग्रोनाय थाबावबाय। लोगोसे अल एक्स एन डि बि इउनाइटेड फराम हिसाबै जोङो माने बेखौनो बुङो थाबैनो माने जोङो मोनसे मिटिं लानानै गिदिर मिटिं लानानै अल एक्स एन डि बि हिसाबै इउनाइटेड फरामनि माने थांखि बिथांखिखौ कयेकजना मिथियाखै, कयेकजना बुजिजोबाखै। दा बे हिसाबैनो दिनै मानसिफ्रा फोरसा-फोरसि जागासिनो दङ, सेरखाय बेरखाय जागासिनो दङ। आं बेखौनो बुङो, बेखौनो खावलायहरनो लुगैयो बिथांमोननिसिम, जोङो बिदि सेरखाय बेरखाय जालायबाय थायोबा अल एक्स एन डि बि इउनाइटेड फराम हिसाबै जोबस्रांनोबो गोबाव सम नांनाय नङा। दा बेखायनो गासैखौबो जेसेबां अल एक्स एन डि बि दं गासैखौबो लानानै आङो बे इमिडियेटलि माने साननै सानथामसोनि गेजेरावनो आङो माने मिटिं प्रग्राम लानानै दिनै माखासे सोंनाय फिननाय रायलाय होनलाय जोंनि थांखि बिथांखिखौ बेखेवलायनानै जोङो मोनसे जेन'बा थांखिजों आं खारजानायखौ बिराद लुगैदों। बेखायनो आङो अल एक्स एन डि बि नि इउनाइटेड फरामनि बिबानगिरि गासैबो लिडारफोरनिसिम आं बेखौनो खावलायहरनाय बा रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय। एक्स एन डि बि इउनाइटेड फरामा पलिटिकेलजों लोब्बा गैया होननानै गारबोनाय समनिफ्राय बुंबाय थानाय जादोंमोन। दा माब्लाबानि समाव बेबायदि जानायनि मोनसे सम्भावना बा दिनैनि थासारिखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दा बे हिसाबै इउनाइटेड फराम हिसाबै पलिटिकेलजों खुनु पलिटिकेल पार्टिजों लोब्बा गैया होननानै बुंदों। आं बेखौ बिराद मोजां मोनो। मानो होननानै बुंबा माखासे एन डि बि नि समयसा, एन डि बि नि जेनाखि थासारि बिनि सायाव मोजां माने थांखि लानानै मोजां लामाजों आवगायोबा बिराद मोजां। खारन मानो होनना बुंबा रायजो राजाफ्राबो साफ्रामबो बर' जाथि बा रायजो राजाफ्राबो गासिबो इउनाइटेड फराम अल एक्स एन डि बि हिसाबै गासिबो सापर्ट खालामजोबगोन। आरो दासिमबो जेन'बा आङो मिथिनाय मथे जेसेबांनाखि पाब्लिकफोर दङ, रायजो राजाफोर दङ, अल एक्स एन डि बि बा एक्स एन डि बि हिसाबै एन डि बि फोरखौ बिराद दासिमबो सनमान होयो। बेखायनो माने दस्रा दस्रि उल्थां फाल्थां खुनु पलिटिकेल हान्जाखौ सानालासिनो दिनै इउनाइटेड फराम अल एक्स एन डि बि हिसाबै मोनसे थांखिजों जों थांजानायखौ लुगैगासिनो। बेखायनो आङो गासिबो अल एक्स एन डि बि नि डिस्ट्रिक्टनि बा सेन्ट्रेल लेभेलनि बा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट लेभेलनि माबा बिबानगिरि बिथांमोननिसिम आं बेखौनो रिकुवेस्ट खालामहरो, जेरैबायदि थांखिखौ लानानै जेरैबायदि आजेन्डाखौ लानानै आगान सुरनो नागिरदों बेखौ सम गैला, गोबाव सम नङा। जाहाथे माने थाबैनो जुदि मोजां मोनसे थासारियाव खालामनोबा थाबैनो मिटिं मोनसे प्रग्राम गिदिर लानानै थाबैनो गथा ज' खालामाबा जोङो फैबाय थानाय समाव जोङो बेखौल' नुहुरो एन डि बि आ सिगां जेरै फोरसा-फोरसि जादों, सोरबा बि पि एफ, सोरबा इउ पि पि एल, सोरबा बि जे पि बा सोरबा कंग्रेस, खिन्थु बे थासारिया फैनो हमगासिनो दङ। जाहाथे बेफोरबायदि थासारिनिफ्राय जोङो माने रैखा मोननायखौ लुगैयो, गथा मोनसे हिसाबै जोङो माने थानोखौ लुगैयो। बे हिसाबै आङो बिथांमोननिसिम साफ्रोमबो लिडारफोरनिसिम आं खावलायहरनाय थायो। बिथांमोना गाज्रि मोननो नाङा दि मानो होनना बुंबा बेबायदि बुंलाबाय थायो, जानला मोनला माबालाबाय थायो। खिन्थु बेल'नो आं सुंद' मेलेमजों जेखौ साननानै मोनदों बे बाथ्राखौ आङो दिनै बुंदों। आरो बे बाथ्राखौनो आङो दिनै बे मिटिं जेलानाखि प्रग्राम जागोन अब्ला बे जिनिसखौ आङो बेखेवना होगोन। हयथ' आंनि बुंनायफोराबो जाजोबाबो जानो हागौ, जायो जाया बेखौथ' सायख'लायनानैसो लागोन। दा बे हिसाबै आङो बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायहरनाय थायो।